लाख लाख सुबुंफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। जी घरत बेमारी लरा छोৱালী থাকে निर्दिष्टকৈ তেওঁলোকে কিছু টকা পৰিয়ালত ঔষধ কিনাৰ বাবে খৰচ কৰিব লাগে। আমি ভাবিছিলো যে 830 টকাৰ 400 টকা আমি স্বাস্থ্যজনিত খৰচৰ বাবে ৰাইজক আগবঢ়াম। नोंथाङा 10 नभेम्बरखौ गोसोआव ला। नोंथाङा KYC आपडेट खालामाखैब्ला थाबैनो खालामना ला। दिनैनिफ्राय लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव जमा जागोन रां। नोंथाङा अरुणोदय बिथांखि आरो रांदि पेन्सन बिथांखिनि मुलाम्फागिरि नामा? जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखि आरो रांदि पेन्सन बिथांखिनि मुलाम्फागिरि अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथाङा थाबैनो KYC आपडेट खालामनानै ला। नोंथाङा 10 नभेम्बरखौ गोसोआव लाखि। मानोना 10 नभेम्बराव लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव जमा जागोन रां। अरुणोदय बिथांखिनि साफ्रोम मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव 1250 रां जमा खालामनाय जागोन। बोराय बुरि पेन्सन बिथांखिनि थाखायबो रां जमा खालामनाय जागोन। लोगोसे रांदि पेन्सन बिथांखिनि थाखायबो रां जमा खालामनाय जागोन। सरकारा बेखौ रोखा खालामदों दि दानफ्रोमबो 10 अक्ट'आव मुलाम्फा मोनग्रानि एकाउन्टआव रां जमा खालामनाय जागोन। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो KYC आपडेट खालामनानै ला।